Hi guys. नै दा जोङो माने मा होनो गुवाहाटी लालुं गाव माने लालमाटि खाथियानो आरो बे जायगायाव फैदों माने हाबा फिसा दङ ओमफ्राय दहैनो मोनफायदों जोङो फैनायखौ नोंथांमोननो देखायनाय जादिया दा माने जों गामिखौ एसे नायनोसै गुवाहाटीनि गामिया माबोरै ओमफ्राय नै जोंहा टिक्लु मायना फैदों माने पुरा फैदों आरो नै सिगाङावबो दङ नै नोंथांमोना नुगोन दायो माने गेटखौ देखायसिगोन आरो नोंथांमोननो दा माने जोङो थाबायनो फैनायखाय गामिखौ एसे देखायबाय ओमफ्राय हानै लोगोफोर आङो माने भिडिअखौ खालामनो बावदोंमोन माने नैयाव फैनासो माने ओंखारहांनासो गोसोखांनायसो जे आङो भिडिअ बानायनांगौमोन होननानैहा ओमफ्राय दा नै लोगोफोरजों दा थाबायनो थांगासिनो बेनिफ्राय नैबे जायगाया जाहैबाय माने नेसनेल हाइवे 27 बेजों फैबा डाइरेक्ट मोनो माने बे लालुं गाव होननायखौ लालुं गावआव माने मोनसे बास स्टपेज दङ माने हाइवे बेयावनो आरो बेयाव लाखिनानै ओमफ्राय पाहारनि खाथि बे मा होनो सोनाब माने लेफ्ट साइडजों हाबनांगौ आरो होमबानो बे गामिखौ मोनो लोगोफोर नैबे जायगाया जाहैबाय टाउननि गेजेरनि माने गामि आरो नै लोगोफोर जोंना माने फागिसो माने एकदम पाहार साथिं गाखोलांगासिनो थाबायनो थांनो बिसोरो जों दा थांथ'लासै दायोहा लोगोफोरनि जोङो थाबायना फैनानै दसे जनानै दानै जों दा खाम जानो माने गासैबो जबाय गासिबो नङा आधा जादों आधा जायाखै ओमफ्राय रानग्राफ्रा खाफाखानै जोंनि गामिनिबो दङ जों फैनायनिबो नै बिमाइफोराबो रानगासिनो दङ आरो न'नि जानायफ्राबो दा नै मादैदो आं खाथियाव जदों जोंहानि मादै नै दा दालिखौ होबाय बेनिफ्राय दालिजों लोगोसे जोंनियाव माने गासै आइटेमखौनो होदों नोंथांमोना नुगोन अमा बेदर दाउ बेदर बयलार बेनिफ्राय नाबो होदों लोगोसे नैया माने आलु फिसादों मटरजों एवनाय बेनिफ्राय नैबे मा होनो बाथोन आरो चाटनि बेनिफ्राय आरो खोरदै मोखैबो होदों बयलार जादों बयलार अमा बयलार ओमफ्राय चाटनि ओमफ्राय नाबो दङ आं खारा नुदोंलै खामखौ लगायनो जाखांबायानो आं ए होखाबायनो आं फैदो खोमसि जायो लासनिफोरा ओमफ्राय नै लोगोफोर खैनाखौ माने बिब्दि साजायना दोनदों बेनिफ्राय नै रायजोफोर माने एक्सुवेलि बे खैना जोंनि गामिनिनो बांसिन दंथ'यो दा बर्थमान माने एसे टाउन एरिया जानायलाय बिसोरनो माने मानसिफ्रा एसे उनावसो फैयो मोनाबासो फैयो नालाय ओमफ्राय जोङो जोबोद थाबैनो मोनहैदोंमोन नै दा खैनादों माने ओंखाम जाखांनानै दसे जोंहा मादैयाबो जबाय माने रायलायबाय आरो दा नैबेनि खैनाया बे जाहैबाय बिबि जायो बिराद समायनाथार जोंनिया किउट नु खैनाया মাইনা লগত ফটো উঠাইছে আটিং লাগেন নালে আটিংটো হৈছে দে আৰু এতিয়া ফটো উঠা लोगोफोर माने हाबायाव माने एकदम सिनायखि मानसि गोजा माने जोंनि जायगानिनो मानसि बांसिन दङ माने न'खरनिनो गोजा आरो बुंनो थाङोब्ला आलासि फैनायफोरा ओमफ्राय इसोरनिया नै दासो फैहोलांदों लोगोफोर दा जोङो जाखांना दसे जिरायनानै थांनो जाबाय मानो होनब्ला जोंनिया जायगायाबो एसे गोजान नालाय नै दा मानसिफ्रा माने माथो होगासिनो न'खरनिफोरा आरो जोंबो फैनायफोरा गासैबो माथो होगासिनो नैबे जाहैबाय खैनानि बिमा नैबे गोथां गाननाया नैबे हागालमान भिडिअ लरा लोगोफोर नै जोङो ओंखारबोबाय हाबा लानो न'निफ्राय ओमफ्राय नै बेबायदि साजायदों बिराद हाबा गेदेर बायदियानो आरो
ओमफ्राय नै लोगोफोर दा जोङो गासिबो माने गारियाव जोब्बाय नै दा लोगोफोर नोंथांमोना नुदों गारिया माने पुरा फुल जादों जोंनिया आरो गारिखौ रिजार्भ खालामदोंमोन न'खरनिफोरानो रिजार्भ खालामदों न'खरनि माने खैनालानि बिमायफोरा माने गारिखौ रिजार्भ खालामना होदोंमोन आरो स' दा नै जों जोंनि माने न'सिम थांगासिनो दा जेबोआनो जायाखै मोनहैयाखैनो Nando. Iya kita. Iya. लोगोफोर जों नै जालुकबारि मोनबाय इनिफ्राय जालुकबारियाव माने ओरैबायदि जाम नांदो माने जोंनि साइडथिं जायाखै आरो बै राइट साइडथिं जादों आरो जों दा लेफ्ट साइडथिं दङ नालाय बै साइडथिं माने जाम जायासै नोंथांमोना नै गारिफोरा खाराखैनो माने बिदि थाद'ना दङ खारनाय बायदि नुनो हागौ मबाइलाव बिराद जाम जाखायो मोनाबा एसे मोनाबाय नालाय दा 5तासो जाबाय आरो दा ओमफ्राय नै लोगोफोर दा जोङो ब्रिज मोनबाय बुरलुंबुथुरनि सायाव थानाय ब्रिजखौ मोनबाय दायो जोंनि गोदान ब्रिजथिं फैदों जिहेतु जोंनिया साइडआ माने साहाथिंगालि दावखोलांगासिनो दङ नालाय ओमफ्राय नैबे गोजामा बै साइडथिं थाहैबाय सराइघाट ब्रिजआ दा गोदाननि मुंखौ दिबबांना लुहिदों आं बारा मोनथियाथाय दाबो एसे मोजाङै नायना लानांसिगोन नेटवार्कनि नोंथांमोना नुगोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना मा सानो आं मोनथिया आं नाथाय गोजाम ब्रिजखौसो माने सराइघाट ब्रिजखौसो बांसिन साबसिन नुयो आरो दायोहा लोगोफोर नोंथांमोना मा सानो मोनथिया आरो आङो मा होनो बे सराइघाट ब्रिजखौ बारबोना बेखिनि एरिया जा मोनो आप टु सारियालिसिम बायहाथा सारियालिसिम बेखिनिया जायगाखौ आं बिराद मोजां मोनो मानो होनब्ला पाहार नुलांबाय थायो नालाय नै गौरिपुर इनिफ्राय गौरिपुर मोनाखैनो मोनसिगोन आरो चेकपस्ट गौरिपुर बिथिंनिफ्राय सांसारि बेनिफ्राय सारियालि मा होनो बेखिना जायगाखौ बिराद मोजां मोनो आरो माने साइडआव नै पाहार दङ नालाय ओमफ्राय माने न' बां माने जोबोद मोजां मोनो आरो ओमफ्राय गेजेर गेजेरनि दंफां लाइफां दङ नालाय एकदम हाइफाइ नाङो आरो बेखिना जायगाखौ दा लोगोफोर नै जोंनिया मोनाथारबाय माने सारियालिखौनो मोनहैयाखै मोनाबाय नै दा माने केमेरायाव बारा हमनो हायाखै नाथाय मोनाबाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर नैबे कलगेट होननाय जायगायाव माने जोंनि गारिया माने बासआ बिराद गोबाव लाखिनायसै मानो होनब्ला बेयावहा माने सरकारनिफ्राय फैसा कालेक्ट खालामनाय जादों मानो होनब्ला नेसनेल हाइवे बानायगासिनो दङ एम्सथिं थांनाय माने बासनि फरायबो लादों ओमफ्राय ट्राक गारि बायदिसिना माल बुस्थु रोगानायनिफ्राय लादों ओमफ्राय फिसा फिसा गारिखौ लादों लाया आं मोनथिलासै आरो लोगोफोर दा नै जों गरेस्वर मोनफैबाय इनिफ्राय नै जोंनिथिंजाय बिराद अखा हादों आरो लामाफोरा माने एकदम सिना दङ नै नोंथांमोना नुगोन गारिनि ग्लासावबो नांना दङ लोगोफोर नै जों दा न' मोनफैबाय ओमफ्राय जों दा ओंखारबाय फागोसे ओंखारासै माने गारिया लांगोन आरो न' खाथियाव लाखिना हैगोन नालाय स' लोगोफोर नोंथांमोना जुदि दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दा बावलां जाहाथे आं इयुनाव माने मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो नोंथांमोननि सेराव आरो मायबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा थाबाय आंखौ इयुनाव सापर्ट खालामलांगोन होननानै आङो मिजिंथिबाय फाइनेलि गाइस नै आङो हाबा जाना फैना न'आव मोनफैबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो बयनिसिमबो गुड नाइट जासिहरबाय स' थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय see you again